गेट बानायनो नागिरदोंहाय जि खस्थ'खा बोरैबा बोरैबा बारला जोबनांगौ हा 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 खुवा खुवा हेलौ लोगोफोर गुड मर्निं आंहा नै दिनैबो फुङावनो सिखारनांलायबाय माने 6:30 जाबाय आरोना मोनसे पार्सेल हरफानांगौ नै बेखायनो आङो दा गारि नेगासिनो दङ गारियाव डाइरेक्ट हरफानोसै आरोना एकदम सिखारग्रो मोना मोखां सुग्रा फैखादों आङो बोरैबानो ओमफ्राय जि फुङाव सिखारखाबाय जेब्ला दा आङो लामायाव फिथा बायदिसिना बिदि जानो जि लुगैखादों बेखौबो दा आङो जालांगोन लोगोफोर उफाय गैया नै आंहा दिनैहायबो डिलिभारि गार्ल जानांलायबाय साला एकदमबारे गारमायाथ' मा होनोमोनलाय फुङाव सिखारबाथाय आंना गारमायानो जाखाया नै ओरैबायदि थरायलाजोबनानै दङ पार्सेल लानानै नेगासिनो फैबाय दांनि गारिया र' औ हरबाय आङो दे औ दे लानानै थांबाय नै दासो माने एसे गोबाव नेनांदों आरोना आङो जेबो नङा माने थाब माबायावनो होन्दोंमोन नालाय बिसोरो 6:30सोआवनो होन्दोंमोन ना ओमफ्राय दा 7 जालायबाय मैयानि बायदि जालायबाय आंनो सेम गाराङाव फुङावबाथाय आंना बारा जाया जिखुनु जाया दा आङो थांफिनगोनसै लामायाव आङो जि बिदिनो गुगुनि फिथा बिदिनो जोंनि बे मादैमोन बर'फोरनि संनाया बेखौ जानो लुगैदों आङो ओमफ्राय जाहैनोसै लोगोफोर थौफादो आंजों औ दे नै मोनजाफैमारबाय आंहा दासो संगासिनो दंना औ गुदुं गुदुं जानोसै बेयावनो खाथियावनो नैबेयावहाय बेंक खाथियाव होबाय थाखायो नोंसोरो होबाय थाखायो सानफ्रोमबो हा दिनैसो होदों फार्स्ट टाइम टेस्ट खालामनोसै जोङो फार्स्ट आंलाय फैबाय रुमाव सान्दुं ओंखारलायबाय सान्दुं दुंगोनदां दिनै होनदा हा औ आहा दा रुमाव सफैबाय सारखेवनोसै आङो सान्दुं दुंखांना दिनै ओरैबायदि जि सुनांगौ दंखायोना बेखौ दिनै सुनोसै आङो आंना गारमायानो मोजां जायाराहाय लोगोफोर मारैजाय मा जाबा मोजां जागोनथाय 3 hours later Apa lagi ya mas? Tinggi, terus nanti tinggi. Isi video nama kamu itu ya? Oh, gwdan. Gwdan. Singkat gwdan jebnya jikun janai banget sampai unohai. जेब्ला ओंखारोना चेनेलाबो गोदान गोदान आयौ एसे गोदान जाबाय चेनेला माने भिडिअ मोनसेयाबो आंनि प्रडाक्सनाव होगोन खिन्थु आंनो बावनानै दं प्रडाक्सन भिडिअ नोंसो बे आगैनि प्रडाक्सन बावोलाय सम प्रडिउसारबो बावसो नै सम बावो ना मा प्रडाक्सन लाबाय प्रडाक्सना सानसुलि बर' प्रडाक्सन रमान्टिक आगैमोना फैनानै लानानै थांजोब्बाय बिसोरो ओमफ्राय आङो दहायो माबा मा होनोमोनलाय फिथा जाखांनानै गुगुनि जाखांनानै डाइरेक्ट रुमाव फैनानै ओमफ्राय मा होनोमोनलाय दुगैबाय जि सुबाय आङो बिरादनो ओमफ्राय बिसोरनो आगैमोना मा होनोमोनलाय ड्रेस लांगौमोन नालाय जा लिंहरबाय थाबाय बिसोरो ओमफ्राय आं डाइरेक्ट फैबाय ओंखायनो आं भिडिअ लास्लाबबोनो हायाखै लोगोफोर आरो नै मा होनोमोनलाय बिबार दख'ना दासो गोदान सफैदों नै बेखौबो आं नोंथांमोननो आरामसे मोनसे फुवारनानै देखायनोसै जा साइज खालाय थाब माने नायखानानै मा होनोमोनलाय बिहरखादोलाय लोगोफोर जि गारि माबालाबायदों दावराव जाथारोहाय जिनो ओरैजाय खाथिजों थांजाया आङो होमबालाय र' दसे थानानै आङो नोंसोरनो गांसे मोजाङै फुवारनानै देखायनोसैलाय खर' सालायलायबायहाय आंना नोगोरनो गारि दामनायखौ खोनासंनो हालायला दख'नाया नै बिसोरनो जोब लोगोफोर एसे बुरजा सफैदों एबारावहाय सरस्वतीनि हाबानि जिखुनु
जाया सोरबा मायाव गानो आं दा देखायसै बिथिं देखायसै आं दा दावराव बिथिंजायहाय बे नै पिंक कालारनि बेखौ देखायग्रोनि आङो माने देखायनो थिन नालाय बयबो मोजाङै फुवारनानै देखाय होनहरदों नालाय आंखौ ओंखायनो आं देखायनो फुवारनानै आङो आगरनि नामखौ मिथिलायलाङाहाय मा आगरथाय खिन्थु नै आयौ पिंक कालारनि जा मोजां मबाइलावसो माबायदि सिखारखोथाय बेखौ मिथिला आं खिन्थु ओरैबायदि मोजांखाना रियेलाव नै जोमग्रायाबो जि साइसखा दानो बुंनो थाङा मोनजोबखागोन मानोना दा नै दंखाजोबो नालाय स्टकआव रावनोबो आं देखायथ'वाखै आरो आं स्टेटासबो होखायाखै जाबाय दा आङो मोनसे देखायनि नोंसोर जे बयबो आंनाव माने पिंक दख'ना होननानै जि बिहरदोंमोन ना बे पिंकखौ गैला सिगाङावनो जोबखाबाय नै बियो मोनसे समाव बयबो आंनाव जि पिंक होननानै बिफैदोंमोन बिबारनि पिंकआ गैला नामा होननानै सिगाङावनो खामोन बियो खिन्थु बे गैला नै दा बिनिनो सेम डिजाइनाव बे कालारनि सफैबाय नै जा अन्थाव बाथाव जि मोजांखा बेबो मा आगर होनामोनथाय आं आगरफोरनि नामखौ आं गोसोआव गैलायलांनाय नै जा मोजां गेजेरावबो आगर दङ बिराद फिसा फिसा दख'नाया जा गोलाव गिदिर बेयो मोजांथार जोमग्रायाबो जि गुवार नै हेभिखाय एकदमबारे जाहैबाय माबा लाव बेगर आगरनि बेयावबो सिगाङावहाय गोमो कालारनि बटल ग्रिन कालारनि दंमोन ओमफ्राय दा नैबे एसे पार्पल कालार बियो ब्लेक साननो नाङा दे बे ब्लेक नङा कालारा पेसेन्जार कालार दां बेयो कालार कम्बिनेसना ब्लेकजों दादों नालाय बुस्थुखौ बारा मोजां मोनाखै जि मोजां खानाय थान्दानो Maganda color, wow, nalagyan na yung color, hit ka na. Jasbo basin kaya. Mane color ano, munci alda color nalay. Mas ano, the color away alda color, mane big jena alda color do muna mas ano mas ka. Bani dia, kuba dari, jani favorite ka ekdom. Pinaba orange color sigaw oंखारदोंमोन ओमफ्राय दा गोमो कालारबो ओंखारदों खोमा दानि आयो कालारा लेभेन्डार कालारनि जि मोजां थान्दाखा गरम बोथोराव गानोबा बिदिखौ जि मोजां मोनो माने बाराद्राय बारा लाइट गानोबा बोरैबा नुयोना सान्दुंजों आयना नायनोबो हाया माने मोजां नुदों जि मोजां दानिया मोनसे बिराद माने बयबो मिथिखागौ झुमका आगरा बिराद माने फेमास जागासिनो दङ आगरनिया दा झुमका आगरा होनो मोनसे बिराद मोजां एप्पल पिंक कालारनि जि साइज नायनाय आयै गासिखौबो लाजोबनो लुगैयो आंला ओरैबायदि मोजांखा झुमका आगरनि नै जा गासिबो थान्दा आराम स्मुथ जोबखा नै आं गावखौनो जि आयना नायफ्लांगासिनो दख'नाखौ होनायनानै दाथ' बिराद हाबा सिजोन ना आंहाबो बिराद हाबा जाहैनांगौ दङ बेफोराव गांसे लानानै गाननोसै आङो नै थाब बुंहराबा मोननाय नङा लोगोफोर बाराद्राय आरो थाब माबाबाय थायाना
दाख्लैनि भिडिअआव बिदिखौ आं एसे देखायखांखागोन खोमा थेवब्लाबो आं फुवारनानै देखायाखैना दिनै आं एसे फुवारनानै देखायजोबनोसै माने बिबार दख'नाखौनो देखायखाबाय जेब्ला गासिखौबो देखायजोबसै आं जे आंनाव दङ बेबो नै झुमखानि वाइट कालार गावनो गानदोंमोन ना आब'आ दाख्लैनि मोनसे मिउजिक भिडिअ ओंखारनायावहाय साइज ओंखारदोंमोन फुजाफ्राव गाननो मोजां मोनो आं बिदि वाइट कालारनि दख'नाफोरखौ माने गोथार फ्रेश मोनलायलायो फुजाफ्राव गाननो मोजां जादों बियो ओरैनो अफिस कालारफ्राव माबा अफिसफ्राव थांबा गाननो मानो बा प्रग्रामफ्राव जा मोजां स्टेन्डार्ड सिलभार ग्रे कालारनि सिलभार ओरैनो बेबायदि कालार बयखौबो मोजां नुखायो बे मानसिनि नङा माने गुफुर नङा लाबोयो मोजां खालामो आगरा बेनाबो इउनिकथार माने अबेबा बुस्थुखौ नायबा बाराद्राय मोजां जानाय नङा ना सानो खिन्थु गानबा गासिबो दख'नायानो साइजजोबखा बिदिबा आं बेखौ थांखादोंमोन थेवबो देखायबावसै बिराद गोलाव गिदिर मोजांथार बे दख'नाया सोरबा सोरबा गोजौबो एसे गिदिरबो थायोना बिसोरो होनो नालाय दख'ना एसे गोलाव गोलावफोर मोननो थाङा होननानै बियो बिराद गोलाव दख'नाया गोलाव गिदिर आराम बियो लास्ट जा मोजां खानाय दख'नाया बेखौ रावबो गानैखाय मानसिफ्रा बारा मिथियाखै खोमा खिन्थु जा साइज बियो मैयाहासे आब'आ लांनानै गानहैदोंमोन जा मोजां नुदों बेखौबो दिंखिया बिजौनि आगर गाननाय नुदों आं सोरखौबा सोरखौबाबो खिन्थु मानसिफ्रा बेफोरनोसै आरोना लोगोफोर गोदानबो गोजामबो स्टकआव दा बिसोरनोसै माने आं दहाय फार्स्ट देखायनाया दानि गोदान लेटेस्टखाबो आरोना बिसोरो माने ओमफ्राय थाब अबेबा दख'नाखौ माने नोंसोरो थाब बिहरखायाबा दानो मोननाय नङालाय उनावहाय आंखौसो रागा जोंलायगोन बिसोरो दा बेनोखा लोगोफोर गोदानाबो आरो गोजामाबो माने नेक्स्टआव आरो आं गोदान स्टक हाबफैबावो आं देखायबावखागोनखा नोंसोरनो जिखुनु जाया थाबैनो बुंहरलायखादो थाबनो जाय थाब बुंहरनो हायो बिसोरो मोनग्रोखागोन आरोना जिखुनु जाया दिनैनि भिडिअआबो बेखिनियानो खासै लोगोफोर आङो भिडिअखौबो फोजोबसै माने गारमाया ओरैबायदि साबाय थानाय मोनगासिनो दं आङो एसे खिथाहरलाय सोरबा लोगोफोर माने मा खालामनांगौ आङो फुरा वान मान्थआनो जाबाय गारमा गाज्रि जानाया माने एसे दाबादि टाइमावल' एसे मोजां जायो आरोना फुं ओमफ्राय मोना ओरैबायदि गारमाया माबा जायो आरो बारा रायज्लायबाय थाबाबो गारमाया सानो नागिरो आरोना बेखायनो आङो लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो थाबैनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायलायफिनसिगोन बाय बाय लोगोफोर